दासो जादों बैसागुआ खुलुमबाय लोगोफोर गोदान बोसोरनि रंजालि बैसागुआव आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन दा आं कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट लांहिनिफ्राय मथा मथि 6-7 किल'मिटारसो बिथोराव दंफैयो मानो होनब्ला आरो सालुनि होननाय गामियाव आं बेवहायनो माने बैसागुखौ एसे नायबायबो आरो रंजाबायबो दा दिनै फैयै फैयै जोबथा थामथि सान जाबाय दा बेवहाय रायजो राजा मोसानाय बायदिसिना गेलेनाय भलिबल गेलेनाय आं गासिखौबो भिडिअ'आव खोन्थाखाबाय गाइस नोंथांमोना भिडिअ'खौ नायलां अब्ला बुजिगोन स्किप खालामनानै नायोबा बुजिनाय नङा मोनफा मोनफा नायोबा औ दे Point. Ball. बानायना हो नेट खाथियाव बिनो सोंखोर नेट खाथियाव बानायना हो अ बादो अ पइन्ट जाहा नै दा साल'नियाव आदैखौ लोगो मोनदों मानो होनोब्ला बिथांमोना बे गामिनिनो थागिबि आरो बिथांमोनानो खेलखौ बे होनाय जादों मानो होनबा भलिबल फारसेनिफ्राय गथ' गथायनि खेलफोरखौ बिथांमोना बैसागु फोरबोनि थाखाय होनाय जादों आरो बेयाव दा जाहा आदैया माबाफोर आदै हिसाबै लिंबाय आङो दा आदैया माबाफोर फंनैसो बुंगोन नामा बेयाव बैसागुनि बिखय गिबियावनो आं जोंनि साल'नि गामिनि जानानै अराय जों रायजोखौ आं साबायखर बावहरनाय थाबाय आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै बैसागुनि फोरबो हिसाबै गामिनि जितुनि गथ' गथाय बुरै बेन्थ' बोराय बुरै गासैबो माने जों दा खेला गेलेगासिनो दं दा भलिबल सियार खेल आरो दुरुं बोनाय बायदि हांसो हमनाय बिदि बहुद खेल जादों दा बेखौ लानानै जों सालुनि गामि जानानै बयबो जों गोसो खुसियैनो फालिबाय थायो आरो बेबादिनो गोजाम बोसोरखौ जिबादि बिदाय होबाय गोदान बोसोरखौबो जों बेबादिनो मोजांनो जों जाहाथे बारग'लांनायनि इसोर आफा बोराइ बाथौनाव बोर बिनानै जों बिदि रंजा बाजायैनो बोसोर जों खेल होयो आरो होबाय थानो हागोन होननानै गोदान बोसोरखौ आं हामलायनानै आंनि बुंनांगौखौ एसे फोजोबनाय जाबाय गोजोननाय थाबाय जाहा नै दा आदैनिसिम गोजोननाय थाबाय जोबोर रोजा साबायखर बिथांमोना बैसागुनि थाखाय गथ' गथायनि थाखाय टाइमखौ बेलेगाव इनभेस्ट खालामालासिनो दिनै गावनि जायगायावनो फिल्ड मोनसे दं बेवहायनो माने इनभेस्ट खालामनानै बयबो गाजा गोमजायै रंजा बाजा माने खेल बायदिसिना होनाय जादों आरो गाइस स' नोंथांमोना होमबा भिडिअखौ नायलांबाय था अब्ला बुजिगोन आरो गाइस बैसागु फोरबो बे जाहैबाय गथ'फोरनि सियाराव जिरायनाय आरो खालि जायगा बेयाव जिरायनांगौ बैसागुनि गेलेनाय होदों आरो बेयाव आरो होलायबाय नै गैला नैबाव मोनसे दङ गैथ'ला बियो
खारबाय था अ जिरायदो होयो जिरायबाय अ जाबाय दे सियारा बायगोन लासै जिराय सियार खेला बियो साल'नियाव आं दंफैयो गाइस मानो होनोब्ला बेवहाय आं बैसागुनि भिडिअ खालामनो होननानै फैदोंमोन नालाय दा बयबो रायजो राजाखौ नै दा बे न'खराव लोगो मोननायलाय दा दिनै नैबेयाव फुजाबो होदों आरो बेजों लोगोसे दिनै फैयै माने हाबाफारिया सानथाम जाबाय बे सानथामनि उनाव माने नोंथांमोना माबोरै फ्रि जाखो आरो माबोरै फ्रि जालांसिगोन फुजा फाथाल आरो बहुद खस्थ'नि गेजेरजोंसो बैसागुखौ फाथिनाय जायो नालाय दा नोंसिना फांसनबो दं बेजों लोगोसे आरो मोसानाय माबाबो होबावदों बयनिबो न'खर रंजागोन आरो नङा होमबा आच्छा बेयाव नोंथांमोना जेनेबा मादै बा महिलानि जानानै फंनैसो माबाफोर बैसागुनि बिखय बुंगोन नामा माने जोंहा बैसागो फोरबोआथ' माने 1 तारिखनिफ्राय जोंनि रायजोआ ज' जायो बाथौ थानाव बेयाव आर'ज गायो रंजा बाजा बारायफोरखौ उन्दैया खुलुमो बिहामजोफोराबो माने गेदेरखौ खुलुमो जोंबो बिमा बिफा गारनानै फैदोंबो बिमा बिफा मोननायखौ जोंबो खुलुमो बिदिनो जों 1 तारिखआव बैसाग बोथोरखौ रंजा बाजायैनो माने बै मोदाइखौ लानानै जों थानाव अखरनानै बै मोदाइखौ लानानै जों दिउरिनो हाबफिनो बे दिनखालि जों 1 तारिखआव रंजा बाजा जायै लोङै माने 4टा बाजियाव जों टाइमखौ खतम खालामो आरो 2 तारिखआव जाबाय जोंहा आरो बैसागोखौ बै मोदाइखौ लानानै जों न'खर बर बान्सा होबोयो मोदाइखौ लानानै बिदिनो बिबार बारसायब्लाबो जों न'आव सानस्रिबोयो बिदिनो जों ज' जानानै आइजो माहारिया फैयै मैयानि तारिखआ थिग जोंहा रंजालि बैसागोनि जोंनि सेंग्रा हान्जानि रंजालि क्लाबनि जोंहा माने रंजा बाजा फांसन बिदिदोंमोन बे फांसनाव जोंहा माने गाजा गोमजानो बिहामजो फिसा बोराय बुरै बयबो मिथिला खेल धेमालि खालामनानै जोंहा मैयानि टाइमाव माने दिनखौ बारहोलायबाय दिनै 3 तारिख जाबाय बैसागो बोथोरनि बे 3 तारिखआवबो जोंहा दिनै बै मोदाइखौ लाबोनानै न'खर बैनि न'आवबो माने बिबार बारसे होनानै जों आशीर्बाद होनानै दिनै बै मोदाइखौ लांनानै जों बै दैमायाव गंगामायाव जों सिख्रानानै सान्ति खालामनानै देउरि न'आव दिनफैसिगोन बेखौ दिननानै आरो देउरि न'निफ्राय फैनानै जोंहा हादिंग्रा होननाय दं साल'नि गामिनि बे हादिंग्रा होननायाव जोंहा दा खाम सिफुं बायदिसिना रंजा बाजा मोसायैनो जों दिनै सानथामनि हाबाफारिखौ फोजोबसिगोन बेनिफ्राय जोंहा आरो बैसागो फोरबोआव बेसेबां तारिखआव जोंहा बैसागो बिदाय दंबाबो बेहाय बिदाय दंबावो जोंहा बेयावथ' गोगोम फालिगोन जोंहा दा बेखौ जों माबायदि जागोनथाय दा बेखौ जों बुंस'नो हाया जोंनिया बेखौथ' आं मोननाय नंला देसन आं गुबुनाव थांफिननाय जासिगोन नालाय जायखिया आङो माने बैसागु खन्द'आव नोंथांमोनखौ बयखौबो रायजो राजाखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय नांदों आरोना बेनो आच्छा जायखिया आं बेखौ इउटुबाव होनाय जागोन नालाय नोंथांमोनाथ' बैसागु फोरबोनि थाखाय इउटुबाव होनायखौ रावबो आपत्ति जेबो गैया दा दे होमबालाय खनसे जाहाथे मोनसे जायगाखौ मोनसे डेभेलप खालामनांगौआ ओरैनो एफा सहस नङा बेखायनो जाहाथे आजिखालि ससियेल मिडियानि थ्रुयै माने रायजो राजाफ्रा नुनाय लोगो लोगो बे उमुक गामिनि होननानै माने बेखौ सापर्ट खालामो आरो बे हिसाबै माने बयबो खनसे जायनि जाहोनाव बैसागुनि जेनेबा एसेबो रंजादो बेनिफ्राय हेपि बैसागु होननानै खनसे बयबो बुंलाय देलाय बयबो अननानै जय बैसागु बोथोरनि जय आच्छा जाबाय दे गोजोनना थाथबाय दे जाखानै मानसिफ्रा मालाय दे फाइनेलि थांथ'नोसै जोङो मानो होनोबा भिडिअखौ खालामो नङा खालामबाय साल'नियाव कार्बिआंलं डिस्ट्रिक्ट खेलखौ होगासिनो दं आरो गाइस जों दा बेलेग जायगायाव थांनो नागिरदों बेनिखायनो एसे भिडिअखौ नायनानै लाइक आरो साबस्क्राइब होनो दाबावसै गाइस बयबो अनलायनायनि गेजेरजों बैसागु फोरबोआव भिडिअखौ खालामबाय आरो गाइस स' थेंक इउ होनबा आं
भिडिअखौ एसेयावनो माने जास्ट दोनथ'सिगोनलाय आरो गाइस मानो होनबा बेवहाय बेवहाय माने खेल जाबाय थादों मालाय बैसागुफोर ओंखायनो आङो भिडिअखौ बारा गोलावबो खालामसांला आंबो आलासिसो जाफैदों नालाय मानो होनबा दिनैनि भिडिअखौ होनबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन